जोङो डिम्बेश्वर मुसाहारि जाय बिथाङा दिनै सरकारनि आखायाव नंखाय थारमाने फेक इनकाउन्टार जादों होननानै दिनैहाय बियो मोनसे गथै थारमाने जोंनि माबायाव रायजोआवनो गोसारदों। दा बिथांमोननि न'खराव जोङो बिसोरनि न'खराव बिनि बिसि आरो गथ'फोरखौ जोङो खबर लानो फैदों। बोरैहाय जादों बे खौरांफोरखौ जोङो मोनबाय थादों मिडियानि गेजेरजों, खिन्थु जोङो न'खराव फैयाखैमोन। जोङो बाक्सा जिल्ला बर' वुमेन जास्टिस फरामनि जानानै जों फैदों। जों दुखु मोनदों फैनानै जोङो नुफैनानै जे डिम्बेश्वर मुसाहारिनि बे हिन्जावा दिनै 3 गथ' दङ। बे 3 गथ'खौ बिथाङा माबोरैहाय जाहोनानै फोथांना दोनगोन आरो माबोरैहाय बियो न'खरखौ सलायगोन, बेयो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो जोङो जोंनि बेबायदि नंखाय दायाव बा दाय गैयै सुबुंखौ दाय गोनां होननानै सोरनिबा मुङाव सोरखौबा बुथारनायखौ जोङो बर' वुमेन जास्टिस फरामनिफ्राय जोङो सोंखारिदों। आरो सोंखारिनायजों लोगोसे जों आसाम गभर्नमेन्टआव जों बेखौनो डिमान्ड खालामदों, बिथांनि न'खरखौ सलायनो हानाय बायदि बिथांनि न'खराव कम्पेनसेसन माबा मोनसे थारमाने सोलिनो हानाय बेबायदि माबाखौ जोङो आसाम गभर्नमेन्टआव डिमान्ड खालामदों। लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो आं बेखौ खावलायनो लुबैयो, जाहाथे गावनि आंगो बर' फिसा होननानै बर'नि सरकार दङ जोंहा बिटिआरनि जोंनि मानगोनां बिबानगिरि बिथांमोनहा जायफोरा जोंनि बिटिआरखौ सालायगासिनो दङ, बिथांमोनाबो खबर लाफैनानै जाहाथे बिथांनि न'खराव एसे अनसुंथाइ होयो बा बिथांनि जिखिनि मोननांगौ जिखिनि अधिकार बे अधिकारखौ एसे थारमाने सानै हयै नायनानै बिजिरनानै जाहाथे बिथांमोनखौ थांना थानायनि लामाखौ होयो। आं बेखिनिखौ खावलायदों। मानोना गोसो जाब्लानो जोंनि मानसिफोरखौ बेबायदिनो गोसो जाब्लानो दाउ अमाफोर बायदि बुथारनायखौ जोङो सैज' खालामनो हायाखै। दिनै सोरबा खेनाराम बर'नि नामाव डिम्बेश्वर मुसाहारिखौबो बिदिनो गावसिनि गोसो बायदिनो बेबायदि बुथारहैदों। दिनै बुथारगिरि जायफोरा जाय बिबानगिरि जाय एसपिनि मुङैबो दिनै जेबो माबाखौनो जोङो नुवाखै। आरो जोंनि बेबायदि बेल' डिम्बेश्वरल' नङा, दिनै डिम्बेश्वरखौ बुथारदों, गाबोननो सोरबा बर' सेंग्राखौ सोरबा सिखाव, सोरखौबा गुन्दा, सोरखौबा दखायत, सोरखौबा अस्त्रधारि बेबायदि बायदिसिना मुं होयै होयै बुथारबोनाया दिनैनिल' बाथ्रा नङा। मोनफ्रोमबो जिल्लायावनो बिदिनो मोनसे उनाव मोनसे फेक इनकाउन्टारा सोलिगासिनो दङ। आरो फेक इनकाउन्टार सोलिनायखौबो जोङो मिडियाफ्राव नुयोबा जों बुजिनो हायो जे जोंनि ट्राइबेल सुबुंफोरखौ माबा मोनसे जोङो सोलो खालामनानै बेबायदि गावलायनाय जादों होननानै गावलायलायोब्लाबो थैथारनाय बायदिहाय गावो। आरो माखासे जोङो मिडियाफोरनि माबाफोरखौ जोङो नायोब्ला नुनो मोनो जे जोंनि ट्राइबेल नङि माखासे सुबुंफोरनि जोंनि फेक इनकाउन्टार खालामनायफोरखौ बेबायदिनो थैयि बहाबा नांनानै थानायल' बा माबा मोनसे जानायल' बेबायदिखौ जोङो नुनो मोनो। अब्लाथाय जों बेखौ बुजिनो हायो, बेहाय थारमाने गुलिया बधय ट्राइबेलफोरनियाव नांनाया बेलेग जायो नामा, आरो अना ट्राइबेलफोरनियाव नांनाय गुलिया मानो थांनानै थायो आरो ट्राइबेलनि मोदोमाव नांनाय गुलिया मानो ट्राइबेलफ्रा थैयो। जाहा बेहाय एसे गभर्नमेन्टनि सायाव जोंहा सन्देह जायो। दा ओंखायनो जोङो न्यायखौ लुबैयो। न्याया थार बिजिरनाया जाथों आरो थार बिजिरनायखौ मोननानै बिथाङा थार बिजिरनायखौ मोनोब्लाबो दिनै बिथाङा गावनि फिसायनि जिबनखौ मोनला, थाखा फैसाखौ मोनोब्लाबो गावनि फिसायनि जिबनखौ मोनला। बेबायदिनो बेनिखायनो जों बेखौ नायजानो लुबैदों आरो बिनि थार बिजिरनायखौ होनांगौ होननानै जोङो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ खावलायदों।